खुलुमबाय स्टुडियो दं आंकिलिकां ब्रह्म क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायनि हेंथायै थांनाय समफोरनिफ्रायनो क'क्राझार नोगोरारिफ्रा खुद्रि साननायखौ लानानै बाथ्रा बुंदों। बिथां आसाम आयनाफोरनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायाव माखासे हेंथा खुद्रि साननायनि सायाव दिनै आसाम आयनाफोरनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया नोगोरारिफोरजों मोनसे जर'खा सावरायलायो। क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायनि गुबै जाहोनानो जादों मेडिकेल कलेजखौ रिकगनाइजेसन गनायथि मोनहोनाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिश्वजित दैमारिया। क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों जेरैखि जायाबाबो माने स्वीकृति मोननांगौ, रिकगनिशन मोननांगौ आरो बेखौ मोननांगौब्ला मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे नर्म्स दं। बे नर्म्सआ जाहैबाय जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय माने बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौ, बेमार नायजाहैनाय जानांगौ, होमब्लासो बे मोनसे मेडिकेल कलेज हिसाबै गनायथि। आरो बियो दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव जाथ'वाखै। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां आसाम आयनाफोरनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिया ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि मोनसे आबुं मेडिकेल कलेज जानांगौब्ला 450निबो बांसिन बेरामिफ्रा बेवहाय नायजाहैनाय जानांगौ, अब्लासो बे मोनसे आबुं मेडिकेल कलेज महरै गनायथि होजागोन होननानै फोरमायनायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जादों। बेनिखायनो सरकारा बे खामानिखौ सिगांनि समनिफ्रायनो नोगोरारिफोरजों जा सावरायलायनाय मावनो थांखि लादोंमोन, नाथाय दा माखासे बिफानखौ RNB सिभिल हस्पिटालनिफ्राय मेडिकेल कलेजाव सरजाबनो नागिरनायाव माखासे नोगोरारिफोरनिफ्राय बे जेंनाया फैदों होननानै फोरमायो। बिथां बिश्वजित दैमारिया फोरमायबावनाय बादिब्ला RNB सिभिल हस्पिटालनिफ्राय माखासे इमारजेन्सि नङै डिपार्टमेन्टफोरखौ मेडिकेल कलेजजों सरजाबफानायनि बाथ्राखौ सरकारा क'क्राझार नोगोरारिफोरजों सिगाङावनो रायलायखादोंमोन, जायनि जाहोनाव बे थिरांथाखौ लानाय जादों होननानै फोरमायो बिथां बिश्वजित दैमारिया। सरकारा आगोलावनो ज' रायलायलायनानै माखासे नोगोरारिफोरबो दंमोन, बे थांखिखौ लादों आरो बे थांखिखौ लानानै दा माखासे डिपार्टमेन्टखौ बेवहाय सरजाबनो नागिरनायाव बे इस्युआ फैदों आरोखि। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेनि अनगायैबो बिथां आसाम आयनाफोरनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया आरोबाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। क'क्राझाराव आङो गागि नोगोरारि एबा सिनियर सिटिजेन लोगोसे जि माने लिडिं पार्सनेलिटिस माने दैदेनगिरि सुबुंफोर बिथांमोनखौ जयैनो साहा लोंलायनो आरो ब्रेकफास्ट जालायनो हांख्रायदोंमोन। बे लेखायै बयबो दिनै नुजाफैदों। क'क्राझारनि जोंहा सिनियर जोंनि दैदेनगिरि आरो आगुनि मन्त्रि मानगेदेर प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदों। आं जोबोद गाहाम मोनदों। थजेन्द्र नार्जारी आगुनि MLA आबो नुजाफैदों। बाखि जोंनि मानगेदेर MLA जिरन बसुमतारीजों लोगोसे जोंनि EM माने गासिबो नुजाफैदों आरो रेवा नार्जारी बिथांमोनबो उइलसन हाजदा बिथांमोनाबो नुजाफैदों। DCआ दंफायो बेवहाय अर्गेनाइज खालामनायाव। गतिके गुबैयै थांखि बेबायदि जेबो गैया। आङो स्पिकार हिसाबै जायखिजाया जिल्लायाव थाङोब्ला DCनि दारै नोगोरारिफोरजों बिदिनो साहा लोंलायनानै मालायनानै बिथांमोननि जिथु अभिगथा बायदिसिना जिउनि मोन्दांथि, जिउनि खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स बेफोरखौ जोङो शेयार खालामलायो। बिनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनो आरो बिसोरनि लुबैनाय हास्थायनायबो माखासे बाथ्रा थायो। बेफोरखौ जोङो मोनसे संबिजिदारि मासियाव थानाय हिसाबै आं जि स्पिकाराव दं बे पस्टआ जाहैबाय कनस्टिटिउसनेल पस्ट। बेयाव थानाय हिसाबै जोङो जिहेतु राजखान्थि खालामनो हाया बा बेबायदि बायदिसिना सरकारनि खामानिखौ जों मावफुंनो हाया, बे हिसाबै माबाफोर थायोब्ला नाथाय जों सरकारनि नोजोराव लाबोनो हायो बा मानगेदेर मन्त्रि बिथांमोननो माने गिबि मन्त्रि गाहाय मन्त्रि बिथांमोननो जोङो बेफोर बाथ्राफोरखौ जनायनो हायो, खोन्थानो हायो, नोजोराव लाबोनो हायो आरो बेफोरनि सायाव राहा लानो थाखाय जोङो खावलायनो हायो आरो बिथोन होनो हायो। गतिके बे हिसाबै बे जोंनि रुटिन प्रग्राम। गतिके क'क्राझाराव आं दिनै बे हिसाबै बे हाबाफारिखौ खालामदोंमोन आरो जोबोरै गोजोननाय मोनदों बयबो फैनानै। आरो बेवहाय मोनसे मोजां इस्यु बयबो जोंनि सिनियर सिटिजेनफ्रा दिहुनदों। बे जाहैबाय आथिखालाव क'क्राझारनि जिथु मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटालखौ लानानै जि मोनसे बेले बेजे नुजादों जे सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बन्द' खालामनो नागिरदों आरो बेखौ गासिबोखौबो मेडिकेल कलेजाव लांनो नागिरदों। बेफोरबायदिखौ लानानै धरना बायदिसिनाबो जादों। अदेबानि आं बयखौबो दिनै फोरमायदों जे बेनि गुबै जाहोना जाहैबाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों जेरैखि जायाबाबो माने स्वीकृति मोननांगौ, रिकगनिशन मोननांगौ आरो बेखौ मोननांगौब्ला मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे नर्म्स दं। बे नर्म्सआ जाहैबाय
जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय माने बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौ बेमार नायजाहैनाय जानांगौ होमब्लासो बे मोनसे मेडिकेल कलेज हिसाबै गनायथि मोनो आरो बियो दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव जाथ'वाखै नाथाय रुपनाथ ब्रह्म माने सिभिल हस्पिटालाव 500निबो बारा जोंहा बेमारिफोर माने सानफ्रामबो बेवहाय फैबाय थायो ओंखायनो क'क्राझार माने मेडिकेल कलेजनि थाखाय जितु इमारजेन्सि नङै डिपार्टमेन्टफोर दं बेखौ माने मेडिकेल कलेजाव माने सरजाबफानानै जाहाथे मेडिकेल कलेजाव जोङो माने बेमारिफोरखौ बांहोनो हायो आरो मेडिकेल कलेजखौ जोङो रिकगनिसन मोनो गनायथि मोनो बिनि थाखाय बे बाथ्रा बे माने खामानिखौ सरकारा आगोलावनो ज' रायलायलायनानै माखासे नोगोरारिफोरबो दंमोन बे थांखिखौ लादों आरो बे थांखिखौ लानानै दा माखासे डिपार्टमेन्टखौ बेवहाय सरजाबनो नागिरनायाव बे इस्युआ फैदों आरोखि दा नाथाय बे इस्युआ क'क्राझारनि रायजो राजानि मेडिकेल कलेजाबो क'क्राझारनि सिभिल हस्पिटालाबो क'क्राझारनि नाथाय सिभिल हस्पिटाला थाबाय थागोन नाथाय मेडिकेल कलेजखौ दा गनायथि मोनग्रोनांगौ रिकगनिसन खारन 2 बोसोराव हाबबाय बिनि फरायसाफोरनि मेडिकेल फरायनाया जुदि रिकगनिसन मोनाब्ला बे फरायसाफ्रा बेलेग मेडिकेल कलेजाव थांनानै एटाच जाहैनांगोन आरो क'क्राझारनि मेडिकेल कलेजा बन्द जागोन दा जोंनि थाखाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजा बन्द जानाया बे मालाबाबो मोजां बाथ्रा जानो हाया ओंखायनो मोननैखौबो जों लाखिनांगौ ओंखायनो बे बाथ्राखौ जोङो क'क्राझारनि जि दैदेनगिरि आरो जि जोंनि गागि नोगोरारिफोर दं ज' जुदि सावरायलायोब्ला आं सानो जे बे जेंनाखौ जोंनो सरकारखौ परामर्श होनानै समाधान खालामनो हागोन दा जोंनि बाथ्राया बेल' जे मेडिकेल कलेजाव जों माबोरैहाय बेमारिनि अनजिमाखौ 450नि बांहोनो हायो 450नि बारा खारन दिनै 200सा बा 250सा बेबायदिल' जाबाय थादों आरो बेबायदि जाबाय थानायनि थाखाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डिया बारे बारे बेखौ माने बिथोन होबाय थादों जे रिकगनिसन होनो हानाय नङा जुदिहे बेवहाय पेसेन्ट गैया अब्ला बे फरायसाफ्रा माब्रैथो पेसेन्ट गैयालासिनो रोंगौथि थानाय बे जाहैबाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि नर्म्स आरो बे नर्म्सखौ जों जेरैखि जाया फुलफिल खालामनांगोन ओंखायनो बेनि बिबाना जोंनि क'क्राझारनि नोगोरारिफोरनाव दं नोंथांमोननावबो खौरांगिरिफोरनावबो दं बियो आरो बे हिसाबै जों दा रायजो राजाफोरखौ मोनथिहोनांगौ जे क'क्राझारनि मेडिकेल कलेजाव दा जोबोर मोजां अपारेशनबो जायो आरो गासैबो बेमार आजारखौ नायनो थाखाय मोजां माने इकुइपमेन्टफोर दं बेवहाय अस्ट'पाथि गासैबो डिपार्टमेन्टआवनो गतिके जों दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव बयबो बेमार नायजानो हायो जाय बाथ्राखौ क'क्राझारनि गोबां रायजो राजायानो मोनथिया जे बेवहाय खालि फरायसाफोरखौल' फोरोंनो सानो मेडिकेल कलेजखौ बिदि क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटेल बेखौ मानसिफ्रा मोनथिया जे बेयाव बेमार आजारबो नायनाय जायो हस्पिटेल गोबां मानसिफ्रा कचबिहाराव लाङो सोरबा बङाइगावआव लाङो बहाबा लाङो दा नाथाय बेवहाय लाङालासिनो क'क्राझार मेडिकेल कलेजावनो लांनो हायो क'क्राझार मेडिकेल कलेजाव जोंहा गोबां गोरों गोरा डक्टर प्रफेसारफोर दं दा मेडिकेल कलेजखाय आरो प्रफेसारफ्रानो बयनिख्रुइबो रोंगौथि गोनां एसिस्टेन्ट प्रफेसारफोर दं गतिके बेवहाय थाङोब्ला जोङो बायरानिख्रुइबो साबसिन सिकित्सा मोननो हायो जुदि माबा खारनाव बेवहाय जुदि ट्रिटमेन्टआ जायाब्ला अब्ला जोंनि क'क्राझारनि मेडिकेल कलेज हस्पिटालनि दरसायाव ओंखायनो थोंजोङै जोङो माने सिभिल हस्पिटालाव नङालासिनोबो जोंनि मानसिफ्रा बेवहाय बेमारखौ नायजानो हायो दा ओंखायनो जोंनि सार्थ'आ जाहैबाय मेडिकेल कलेजा जेरैबाबो जानांगौ आरो बे जानांगौनि थाखाय जों बयबो माने राहा लानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि सिभिल हस्पिटाल आरो मेडिकेल कलेजनि जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हायो जाहाथे सिभिल हस्पिटालबो थायो आरो मेडिकेल कलेजखौबो जों रिकगनिसन मोनहोनो हायो बिनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन आरो